बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै। गुड आफ्टारनुन लोगोफोर। लोगोफोर नैबे स्क्रिनाव होनायखौ नोंथांमोना सिनायदोंना सोर? फार्स्टआवनो आं नायखौ स्क्रिनाव होनाय जाबाय आरो नोंथांमोना सिनायदोंना सिनायाखै कमेन्टआव बुंहरखा। फार्स्टआवनो नैबे स्क्रिनाव होनायानो जाबाय सासे जों बर'नि मुंदांखा बुंनांगोन बेखौ, मानोना जोंहा नोंथांमोना निउस चेनेलफोराव नुगासिनो। स' बिथाङा दाल' नङा, सिगांनिफ्रायनो माने गोरिब गुन्द्रा सोरबा न'खराव दुखु जानाय एबा माबा मोनसे घटना जानानै दुखुजों सहायनो नांनाय, ओरैबायदि दुखुनिफ्राय ओरैबायदि थाखा फैसा जादों नैबे स्क्रिनाव होनाया। मा बुंनो आरोना, आं जोबोद दुखु नांदों। दाख्लैबोसो जाना थांनाय रिमिना ब्रह्मआ मोनसे गिदिर बेरामाव जाथाय जाना दङमोन, बिनिफ्रायनो माने 10,000 फैसा जादोंनो आरोना। स' नोंथांमोना निउसाव नुखाबाय थादों दा, जोंहा गेदेर गेदेर निउस चेनेलफोरा होगासिनो नैबे मानसिखौ माने हमबायबो आरोना, बिथांखौ हमजाबाय बिथाङा। बिदिनो आरोना, दायखौ खनसेल'सो मावनो हागोन, बेनिफ्राय हाजारसे दायखौ मावनो हाया। सिखावा सानसे नङा सानसे हमजाखायो, बेबायदिनो आरोना। नोङो हदाय टाइम माबा मोनसे सिखाव खावनानै एबा माबा मोनसे भुल दाय मावनानै मोनजाबाय थागोन बे नङा, सानसे नङा सानसे नोङो हमजाखायो आरोना। बेबायदिनो जोंनि बर'सो आरोना, बेबो जोंनि बर'सो। दा हमजाबाय जाहाथे बुजिखासिगोन बियो सिखावनि फिथाइया माबायदि, खावना जानायनि फिथाइया माबायदि बुजिखासिगोन दायो। स' लोगोफोर बेनोमोन आरोना। बेनिफ्राय नैबे मोनसे टपिक लोगोफोर, जोंहा बर' सिख्लाफोरा ओरैबायदि दुखुनांथाव। नैबे भिडिअखौ नुनानै आङो नैबे क्लिपखौ नोंथांमोना फार्स्टआवनो नागिरना ला। आरो अखाबो हाबाय थादों लोगोफोर, भिडिअ बानायनो टाइम मोना जादों। बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै नाख्रेब जाना अराय समा दाबोनो नासय जाना अराय सम। दायो नोंथांमोना क्लिपखौ नुखाबाय लोगोफोर। ना मानसिया बुंनो हायो, ना मानसिया रायलायबानो रायलायफानो हायो, जेबो बुंनो हाया आरोना। माने माथाफ्रा एसे गाज्रि ना फाग्लि, जेबो बुंनो हाला आरोना। थ' नोंथांमोना क्लिपआव नुखाबाय मा गामिनि। थ' बिजनियाव नुदोंमोननो आरोना, सासे मानसिया आंना फ्रेन्डआ खिथाहरदों, माने एसे गोबावनिसो भिडिअ होनना बुंदो, नाथाय बिजनियाव नुदोंमोन आं बेखौ होनना बुंदो आरोना। बेनिफ्राय ना थांखो ना थैखो जेबो बुंनो हाया। दा न'खरनि मानसिफोरा नुबा माने माबायदि मोनो आरोना। माने थ' बेफोर भिडिअखौ शेयार खालामनांगौ, जाहाथे न'खरनि मानसिफोरा नायगिरबाय थादोंबा माने हमना मोननाय बायदि, मोनथिना मोननाय बायदि बेबायदि जायो आरोना। स' नोंथांमोना नुखाबाय जोंहा बर' सिख्लाफोरा ओरैबायदि दुखुनांथाव लोगोफोर। मा जानाय दा बुंनो हाया, न'खरफोरावसो माबा मोनसे जाना फैदों नामा, नांलाय खमलाय जाना फैदों ना, सोरबा हासबेन्डफोरजों माबा मोनसेनि जाथायनि थाखाय होना हरजादों, बेबायदिबो जायो। स' ओरैबायदि बाथ्राबो थायो, दा गुबुन जाथिफोरजों बर' सिख्लाफोराबोथ' गोबां जुलि जागासिनो। जोंहा हाखा बांगाल बेफोरजों जुलि जानानै माने एसे दायावनो माने बर' सिख्लाफोरखौ ओरैबायदि गोसोथोनायावबो मोजां गोसोथोगोन गोदैनो, हाबा जानायनि उनाव माने अन्थाइया माबा खैलासो जायो आरोना। माने दावदैया अन्थाइसो जायो आरोना। माने ओरैबायदि इगनर खालामनानै जों बर' सिख्लाफोरखौ होना हरो, बुयो, बुथारो, गुबुन जाथियाव लांनानै ओरैबायदि गाज्रि खामानि मावो, ओरैबायदिना। दा जिहेथु जों बर' सिख्लाफोरखौ लामायाव खारबाय थानाय नुदो, दा नैबे सिख्लायानो हमना ला, गुबुन जाथिया नुबाथ' ओरैनो गारालायनाय सिख्लाखौ, मेगन गोसाफ्रा नुबा। जोंनि बर' सिख्लाफोरखौ गुबुन जाथिया नुबा ओरैबायदि मेगन होखायो आरोना। माने जों नुबोगासिनो ससियेल मिडियाफ्राव गिदिर माबानिफ्रायनो
जिहेतु नोंथांमोना दाल' नङा सिगांनिफ्रायनो नुबोगासिनो जोंहा बर' सिख्लाफोरखौ जिहेतु गुबुन गुबुन जायगायाव लांनानै फानहैनाय एबा माबा मोनसे गाज्रि खालामनाय लामा दथायाव हारसिं हारसिं नुबा जिबायदि गाज्रि मावो माबायो नोंथांमोना गासिबो नुबोगासिनो दङ बेनिखायनो नैबेर सिख्लाखौ दा दैखौ सिख्लाबो बुंनो हाया जुलि जानाय ना सिख्ला बुंनो हाया ख्रिस्टान मानसिफोराथ' सिन्दुर लाया बेनिखायनो नैबे जुलि जानानै खार'जों ना न'खरफोराव माबा मोनसे दुखुनि थाखाय बेफोरबायदि आदां गादां जादो जेबो बुंनो हाला आरोना थ' नोंथांमोना सोरबा सिनायोमोनबा बेखौ कमेन्टआव बुंहर आरोना थ' एसे आगोलनिसो भिडिअ होनो थाखाय होनाय जाबाय जाहाथे जोंनि बर' सुबुंफोरा बेफोरबायदि जानाङाथों बेफोरबायदि आदां गादाङै लामाफोराव गावनि न'खरनि परियालफोरा जेबो बेफोरबायदि खालामनाङाथों आरोना थ' गुबुननि मेगनाव नुबाथ' बेफोर मानसिया गोमानो गोनां जायो दा जोङो गोबां मानसि गोमागासिनो बेफोरबायदि जाथाय जानानै गोमानाय आरोना गुबुन हारिफोरा नाख्रेबो आरोना बेफोरबायदि नुबा बेनिखायनो बेफोर भिडिअखौ आङो होनाय जादों नोंथांमोना गाज्रि मोनालासिनो कमेन्टआव बुंहरो आरोना माबायदि जाखो बुंबाय थायो आरोना बेनो जों बै दखानसिमल' नायसिगोन बेखौ फल' खालामनायाव गारसिगोन बिनिफ्राय अबाव थाङो मिथिया आरोना लामाथिं थांबाय आरोना इयो गारि नेदों नो मिथिया र' खोन्थागासिनो आं ज' गारि गाखोआसै बेखौ बुंबाय थायो आरोना बेनो जों बै दखानसिमल' नायसिगोन बेखौ फल' खालामनायाव गारसिगोन बिनिफ्राय अबाव थाङो मिथिया आरोना लामाथिं थांबाय आरोना इयो गारि नेदों नो मिथिया र' खोन्थागासिनो आं ज' गारि गाखोआसै बेखौ गासै बाथ्राखौ सोंबाय आरोना खोन्थाया बिथाङा थाबायगासिनो रायलायाबो थ' खारलांबाय आरोना लोगोफोर नामखौ सोंबाबो खोन्थायासै मानसिया गियो ना मायोथाय एथ' खारगासिनो आरोना ओमफ्राय ओरैजायबो गारि फैगासिनो ओइथिंजाय ओमफ्राय मिथिया ओरैजाय नै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर दायो सान्दुंबो दुंबाय एसे अखा हाबाय थादोंमोन आङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय